खुलुमबाय लोगोफोर नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोफोर दिनै जों YouTubeनि माखासे रुलनि सोमोन्दै रायलायगोन YouTubeआव माबायदि रुल दं बेफोरखौ जों रायलायगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला गिबियाव नोंथांमोना लाइक खालामना हो आं जेरै स्क्रिनाव खालामदों बेनि उनाव नोंथाङा गाहायाव साबस्क्राइब मोनगोन साबस्क्राइबखौ थुना हो बेनि उनाव घन्टाखौबो दाबायना हो लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर YouTubeआ मोनसे जोबोद मोजां प्लेटफर्म जायनि जोहै जों मिन्थियै खोथाफोरखौबो मिन्थिना लानो हायो आरो जों बे YouTubeनि गेजेरजोंनो जोंनि गावनि टेलेन्ट गावनि साननाय हनाय गावनि रोंगौथि गासैखौ जों YouTubeनि गेजेरजोंनो दिन्थिना हरनो हायो आरो जों बे YouTubeनि गेजेरजोंनो माखासे खामानिखौ जों मावनानै गावनि केरियारखौबो बानायनानै लानो हायो आरो जों YouTube चेनेल बानायनानै जाय बिथांमोना YouTube चेनेल दं बिथांमोना मिथिगौ जे YouTube चेनेला मा YouTube चेनेलनि गेजेरजों मा खालामनो हायो YouTube चेनेलनि गेजेरजों रां खामायनो हायो बिथांमोना मिथिखागौ ओंखायनो बिथांमोना रांबो खामायगासिनो दं आरो बिथांमोना YouTubeनि रुलखौ मिथिखायो आरो जाय बिथांमोना गोदान YouTube चेनेल खुलिदों बिथांमोना YouTubeनि रुलखौ मिथिया थाबैनो YouTube चेनेल खुलिनानै माबादि नियम बेनि रुल दं माबायदि बेखौ सालायनांगौ बेखौ मिथिया गुबुननि भिडिअ डाउनलड खालामनानै आपल'ड खालामनो हायो नाथाय बेबायदि मालाबाबो नोंथांमोना दा खालाम गुबुननि भिडिअखौ लानानै आपल'ड खालामबा नोंथाङा गिबियावनो सानना ला स्ट्राइक होजागोन कपिराइट स्ट्राइकआ मोनसे ओरैबायदि गिख्रंथाव जिनिस मोनसे YouTube चेनेलनि थाखाय जाय क्रिएटरा बे चेनेलखौ बुथार जानोबो हागौ गावनि चेनेलखौ माने बे चेनेला थैनोबो हागौ नोंथांनो गुबुन सासेया जायनि भिडिअखौ नों डाउनलड खालामना बे नोंनि गावनि चेनेलाव जुदि आपल'ड खालामना होयोब्ला नोंथांनि चेनेलाव स्ट्राइक होगोन आरो नोंनि चेनेला जुदि 3 स्ट्राइक फैब्ला नोंनि चेनेला गैला होनना सानना लाखादो नों ओंखायनो मालायनि भिडिअ बायदिफोरखौ नोंथांमोना आपल'ड दा खालाम आरो गाज्रि भिडिअ आपल'ड खालामनो बेहाय मोना ओमफ्राय बिदिनो नोंथांमोना बेहाय YouTubeआव नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामब्ला गावनि कन्टेन्टखौ लानानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन मोजां कन्टेन्ट गावनि कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोनखौसो दानि जुगाव YouTubeआव मनिटाइजेशन खालामना होयो ओरैनो नङा फाङाखौ माने जानला मानला होदलाबायनायखौबो मनिटाइजेशन खालामनाया एसे गोसा जाबाय ओंखायनो YouTubeनि रुलाबो गोबांनिफ्राय गोबांसो जालांगासिनो दं आरो YouTubeनि रुला ओरैबायदि नोंनिया जेलासिम 1000 साबस्क्राइबार 1K साबस्क्राइबार आरो 4000 वाच टाइम जायागौ माने नोंथाङा जेबो बेनिफ्राय मनिटाइजेशन खालामनो हाया मनिटाइजेशना मा होनना बुङोब्ला नोंथांमोना जाय भिडिअ बायदिसिना बानायदों बिथांमोना क्रिएटर जाय जेरैबायदि क्रिएटरफ्रा भिडिअ बानायदों बिथांमोना भिडिअ बानायनाया जोबोद खस्थ' जायो खस्थ' जानायनि जोहैनो बिथांमोना एसेब्लाबो गावनि मुलाम्फाखौ लुबैखायो ओंखायनो बिथांमोना बे 1K साबस्क्राइबार जाबासो माने मनिटाइजेशनखौ अन खालामनो हायो मनिटाइजेशन अन खालामबासो बिथांमोना आर्निं खालामनो हायो आरो ओमफ्राय नोंथांमोना बेनो YouTube चेनेलनि गेजेराव माखासे भिडिअ भाइरेल जानाय भिडिअखौ माबायदि भाइरेल खालामनो हानाय बेफोरबायदिनि सोमोन्दै मोननो हायो आरोना बेहाय आरो ओमफ्राय बिदिनो गोबां रुल दं जाय रुलखौ फल' खालामनांगौ फल' खालामबासो YouTubeआव साक्सेस जानो हायो जाय YouTube क्रिएटरफ्रा ओरैनो मालायनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै हगारलाबायनाय बेफोरबायदिब्ला मालाबाबो भिडिअआ भाइरेलबो जाया आरो मालाबाबो साक्सेसनि लामायाव फैनो हाया ओंखायनो माने गावनि कन्टेन्टखौ लानानै भिडिअ खालामनांगौ मालायनि भिडिअखौ आपल'ड खालामबायना होब्ला जाया ओंखायनो नोंथाङा कपिराइट होजाबा नोंथाङा मावनो गोसो जानाय नङा आरो डिसलाइक होजाबाथ' आरो गाज्रि कमेन्ट होजागोन गाज्रि कमेन्ट होनबा नों मालाबाबो भिडिअ खालामनो गोसो जाया गोसोआव माने नार्भास जानाय दोखो जानाय फैयो ओंखायनो माने
आरो जाय बिथांमोना कमेन्ट खालामग्रा बिथांमोनाबो थाबैनो गाज्रि कमेन्ट दा खालाम मानो होनब्ला गाज्रि कमेन्ट खालामब्ला माने ओरै दुखु नाङो आरोना जेनेबा नोंथाङा ओरैबायदि बिदि खालामनांगौमोन ओरैबायदि डाइरेक्ट खनसेनो जुदि नोंथाङा रायहरखायोबा एबा जावहरखायोबा अब्ला जाय बिथाङा माने भिडिअ बानायनाया गिबियाव जाय ओरैबायदि क्रिएटर दं माने गिबियाव माने रोङा बुंनायफोरा जाया जेरै आंनानो एसां मोजां जाया माने खनसेयैनो रायहरबा माने गोसोखौ दुखु नाङो आरोना आंबो बुंजानाय ओंखायनो एसे दुखु नाङो ओंखायनो माने बिदि बुंहरनाङा बिदि बुंहरब्ला बर'नि इउटुबार गोदान जानायफोरा माने इउटुबाव भिडिअ खालामनो लुबैया जायो जोबोद दुखु नाङो भिडिअ मोनसे खालामदोंमोन बेहायबो ओरैबायदि बुंजाबाय खालामला खोमालै इदि जायो ओंखायनो माने रायहरलाबायनाङा दुखु नाङो डिसलाइक बुना होनाङा लाइक बुना हो जाबाबो दाजाबो लाइक खालामना हो गोदान साननानै लाइक खालामना होनांगौ आरो बर'नि जेसेबां सुबुंफोर दं बयबो साबस्क्राइब खालामना लानांगौ साबस्क्राइब खालामना लाब्ला बर' सुबुंफ्रानो बयबो ससियेल मिडिया भाइरेल जागोन बर'नि भिडिअ बर'नि राव बर'नि आसार खान्थि हारिमु गासैखौबो माने जों इउटुब बा ससियेल मिडियायाव जों नुनो हागोन ओंखायनो माने बयबो सापर्ट खालामलायनांगौ आरो रुलफोरखौ मानिनानै बयबो इउटुब क्रिएटरफ्रा बयबो गोदान इउटुब क्रिएटरफ्रा बयबो माने फल' खालामलांनांगौ होमब्लानो जों इउटुबाव जोंनि बर' सुबुंफ्रा सासेनिफ्राय सासे जों गोबां जालांनो हाबाय थागोन आरो हाबाय थागोन ओमफ्राय जोंनाथ' दा इउटुब क्रिएटरफ्राथ' गोबां जाखाबायानो गोबांथ' नङा माने जाफुगासिनो दङ लासैनो गोबां जाबोगासिनो दङ ओंखायनो जों बयबो जाहाथे गोबांनिफ्राय गोबां जोंनि बर' सुबुंफ्राथ' बयबो माखासे सुबुंफ्रा मिन्थिया जे इउटुब चेनेल माबायदि खुलियो जुदि नोंथांमोना इउटुब चेनेल माबायदि खुलियो बेखौ जुदि मिन्थिया अब्ला नोंथांमोना सोर मिन्थियाखै अब्ला नोंथांमोना जुदि मिन्थिनो लुबैदोंब्ला एबा नोंथांनो जुदि भिडिअ नांगौब्ला इउटुब चेनेलखौ माबायदि खुलियो माबायदि क्रिएट खालामो इउटुब चेनेल नोंथांमोना जुदि नांगौब्ला अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय आं नोंथांमोननो भिडिअ खालामना होगोन इउटुबखौ माबायदि खुलियो इउटुबनि रुलफ्रा माबायदि बेहायबो आं नोंथांमोननो बुंना होजोबगोन आंनि कन्टेन्टआ बेलेग जालांगासिनो दङ आं रुलसोमोन नालाय ओमफ्राय नोंथांमोननो आं गिबियाव माने इउटुबनि रुला नोंथांमोना इउटुब चेनेल खुलिनानै नोंथांमोना फार्स्टआव नोंथांमोना होनांगोन इउटुब चेनेल खुलिनानै नोंथांमोना बेहाय नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामगोन भिडिअ आपल'ड खालामनाया मालायनि भिडिअखौ लानानै आपल'ड दा खालामबाय मालायनि भिडिअखौ डाउनल'ड खालामनानै आपल'ड खालामनो नाङा आरो नोंथांमोना बेहाय इउटुबनि रुल जाय गाज्रि बेसाद इउज खालामनाङा आरो मालायनि संखौबो बेकग्राउन्डआव होनो नाङा मेथाइखौबो बेकग्राउन्डआव होनो नाङा बेहाय इउटुबाव दंखायो इउटुबाव सार्च खालाम नोंथांमोना बेकग्राउन्ड मिउजिक नन कपिराइट होननानै बेकग्राउन्ड मिउजिक होननानै सार्च खालाम अब्लानो नोंथांमोना मोननो हागोन ओमफ्राय नोंथांमोना बेहाय भिडिअ आपल'ड खालामनायनिबो माखासे नियम दं जाय नियमफोरखौ नोंथांमोना जेरै डिसक्रिपसन लिरनाय ओमफ्राय नोंथांमोना टेग लिरनाय आरो टाइटेल होनाय माबायदि टाइटेल होनांगोन आरो माबायदि थाम्बनेल होनांगोन बेफोरबायदिनि नियम दं आरो नोंथांमोना बेहाय गावनि चेनेलनि लिंकखौ गुबुननि इउटुब चेनेलनि भिडिअआव एबा गुबुननि भिडिअआव नोंथांमोना भिडिअनि गाहायाव जे कमेन्ट बक्स थायो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना गावनि चेनेलनि लिंकखौ हरनो नाङा नोंथांमोना बेहाय हरनो लुबैदोंब्ला नोंथांमोना नाइस एबा मोजां जादों होननानै नोंथांमोना बेहाय हेशटेग होनानै नोंथांनि चेनेलनि मुंखौ लिरना हो चेनेलनि मुंखौ लिरना होब्ला नोंथांमोननि भिडिअ बेहाय श' जागोन अब्लानो नोंथांमोना बे चेनेलनि लिंकखौ हरनो दरखार गैया डाइरेक्ट बेहाय मा जाखागोन चेनेल लिंकखौ हरबा नोंहा कपिराइटसो होजानो हागौ आरो नोंथांमोना ओरैनो भिडिअ
भिडिअ रेकर्ड खालामनाङा मालायसानि जेनेबा रेकर्डिं खालामनो हायोना जों गावनि मबाइलजों जेनेबा हमना ला टिभि श' जेनेबा सानि टिभि श' सनि टिभि श' बेफोराव इण्डियान आइडल बायदिफोर जागासिनो दंना बेफोराव जुदि बेफोरखौ नोंथांमोना जुदि रेकर्ड खालामनानै गावनि चेनेलाव आपल'ड खालामब्लाबो नोंथांमोना बेहाय कपिराइट होजानो हागौ ओंखायनो रेकर्ड खालामनानैबो आपल'ड खालामनाङा बियो आंसो रेकर्ड खालामदों आंनिसो भिडिअ होननानै रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामनाङा अब्लाबो नोंथांमोना कपिराइट होजागोन कपिराइट होजाब्ला गोसोआनो बोरैबा जाखाबाय नोंनि भिडिअ'आबो बेहाय रावजोंबो नायजाला नोंनि भिडिअ'आ बेहाय थागोन बाट बेहाय माने कपिराइट होननानै ओंखारना थागोन आरो आंबो होजादों गिबियाव आंबो रोङामोन गोबां कपिराइट होजादों गोबां क्लाइमबो जादों क्लाइम फैदों आरो बिदिनो गोबां जादों आरो आंहाबो ओंखायनो आंनि एक्सपिरियेन्सखौ आं नोंथांमोननो शेयार खालामदों जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामना हो हाजासे शेयार खालाम फेसबुकआव शेयार खालाम लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामना दाबो बेफोर भिडिअ एसेनोसै गोजोन्थों